जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि 35थि बोसोरसालिया जथुम्मा आरो पानेरि बियाब बाथौ गौथुमनि 35थि बोसोरसालिया जथुम्माया नैबे पानेरि हालामनि बे सोमलिगुरि मोनसिनसि फोथाराव थांनाय 23 जानुवारिनिफ्राय लानानै दिनैसिम सानथामनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायैनो जों खुंफुंनानै हरनो हाबाय। दा बिनि थाखाय जों जोबोद बानजाय आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै बेयाव माने लोब लोब फैनानै दिनै बे जथुम्माखौ जाफुंसार होफैबाय। बिनि थाखाय आङो उदालगुरि जिल्लानि गासैबो बियाबनिफ्राय सफैनो हानाय जे थान्दैफोर रायजो राजाफोर आरो लोगोसे जोंनि पानेरि हालामनि गासै जोंनि रायजो राजा लोगोसे मेलेमजिबि सानसुमै बिथांमोन गासैनिसिमबो आङो दिनै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै जोबोर साबायखर बावदों। दिनैनि बे गेवलां मेल एबा जोबथा दिनै जे साननि हाबाफारि बे हाबाफारियावहाय जोंहा गाहाय आलासि हिसाबै बा गाहाय बुंथिगिरि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि मानाव गेदेर डक्टर मंगलसिं हाज'वारि सार बिथाङा बाहागो लाफैदोंमोन आरो बिथांजों लोगोसे गोबां आलासि गेदेमा बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दा बेनिखायनो जोङो आलासि बिथांमोननिसिमबो साबायखरखौ बावदों बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय। बे सानथामनि जि हाबाफारि लानानै खुंबोनाय थांनाय 23 जानुवारिनिफ्राय 22सिम दा बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोंनि बानजाय आफादनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो दालाय आफाद जेरैहाय जोंनि राङारि दालाय आफाद आरो बेबादिनो जोंहा मावसोम हान्जा भलेन्टियार बेनिफ्राय लोगोसेनो हारिमु हान्जा आरो लोगोसेयैनो जोंहा गुबुन आरोबाव दालायफोर जायफोर गोबां दालाय आफादफोर दङ बिथांमोननि दिनै अहरह नाजानायनि खार'नाव जों दिनै बे सानथामनि जि हाबाफारि लानानै खुंनाय बे जथुम्माखौ जोङो खोब मोजां जाफुंसार होनो हादों।